खुलुमबाय। दुलाराय बर' फरायसा आफादनि 56थि थान्दै जख'न्थाया सोलिबाय थानाय फेब्रुवारि दाननि 2, 3 आरो 4 खालाराव सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों मोजाङै जानानै जोबलांबाय। गलाघाट जिल्लानि तेलिसास हिरिम्बा नोगोराव खुंफुंजालांनाय दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 56थि थान्दै जख'न्थाइनि थान्दै मेलखौ नेम बायदियै एबसुनि बुंथिगिरि अबिद नार्जारि बिथाङा दैदेननाय थान्दै मेलाव एबसुनि आफादगिरि दिपेन बर', गाहाय नेहाथारि खनिन्द्र बसुमतारी, लोगो आफादगिरि फारियै खोरोमदाव औवारी, रोमदोन बसुमतारी आरो बोसोनगिरि खुंख्रा स्वर्गियारि बिथांमोनजों लोगोसे 31,000 थान्दै आरो 800 नोजोरबोआरि सोद्रोमा बिथांमोननि नुजाथिनाय मदद आरो गनायथिजों बर'नि रैखाथि, थामोनथाय आरो जौगाथाय बिथिंफोरखौ नोजोर होनानै नाजावजानाय थांखि खौरांखौ गाहायाव मख'नाय जाबाय। 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालाराव एबसु, एनडिएफबिनि मोनब्रै हानजा, इउबिपिअ आरो भारत सरकार आरो आसाम सरकारनि गेजेराव जालांनाय बिटिआर गोजोन गोरोबथानि दफा मावफुंनायनि थाखाय भारत सरकार, आसाम सरकार, बिटिआर सरकार आरो बिकेडब्लिउएसनि दैदेनगिरिफोरखौ साबायखर बावनायजों लोगोसे आद्रा थानाय गासैबो दफाफोरखौ होखानाय थि समनि गेजेरावनो गोख्रैयै मावफुंनो थाखाय खावलायदों। बिदिन्थि बायदियै बिटिआरखौ थाबैनो 6थि फारिलाइनि आयेन बायदियै गनायथि होनाय, गामि सोसननायखौ आबुं खालामनाय, बिटिआरनि 54था बियाब दाफुंनाय, बिटिआरनि गोहोखौ बांहोनाय, बिकेडब्लिउएसनि गामिफोरनि मुंनि फारिलाइखौ फोसावनानै थाबैनो 36था समस्तिखौ दाफुंनाय, कार्बि आंलं जिल्लानि बर' फिसाफोरनो हाजोआरि एसटि मोनथाय होनाय, एक्स एनडिएफबि सोद्रोमाफोरनि केसफोरखौ उइथड्र खालामनाय आरो रिहेबिलिटेसन होनाय आरो मुंख्लं नखरफोरनो एक्स ग्रेटिया होनाय। आथिखालाव सोलिबाय थानाय मिशन स्किल एन्ड क्वालिटी एजुकेशन बिथांखिनि मुंखौ सोलायनानै क्वालिटी एजुकेशन मुभमेन्ट खालामनाय जाबाय। बे क्वालिटी एजुकेशन मुभमेन्ट बिथांखिनि गेजेरजों बर' बिजोंनि सोलोंथाइखौ रैखाथि होनो थाखाय गोख्रोङै खामानि मावनाय, बर' बिजोंनि फरायसाखौ बांहोनायनि थाखाय खामानि मावनाय, थोजासे फोरोंगिरि थिसननाय, गुन गोनां सोलोंथाइ होनाय, जिउ राहा दानाय आरो बादायारि आनजादफोराव मोजाङै बाहागो लाहोनायनि थाखाय खामानि मावनाय, 2020 मायथाइनि एनइपि खान्थि बायदियै 2 रावारि बिथांखि बायदियै बर' आरो इंराजि रावनि बिजाब साफायनाय, बिटिआर गोजोन गोरोबथानि 6.3 दफा बायदियै थाबैनो भेन्सार फरायसालिफोरखौ सरखारि खालामनाय, बिटिआर ओनसोलनि एलपि, एमइ आरो गोजौ फरायसालिफोराव थाबैनो टेट आनजाद उथ्रिसार जानानै थानाय बिजाथिफोरखौ साख्रियाव थिसननाय, बर' बिजोंनि थाखो 6नि सानखान्थि आरो बिगियान आयदानि सायाव थाबैनो गुणोत्सव आनजादखौ खुंफिननाय, रायजोनि गुबुन गुबुन जायगाफोराव थानाय जौमा आरो मुलुग फरायसालिफोराव बर' बिफाननि 2 साख्रिनि मासि सोरजिनाय, सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लायाव थानाय गासै 76ता एजिएस फरायसालिफोरनि थाखाय मोननैयै गासै 152 साख्रिनि मासि सोरजिनाय, बड'लेण्ड मुलुग सोलोंसालिनि बड' स्टाडि सेन्टाराव बर' फरायसाफोरनि थाखाय अरायथायै इउपिएससि, एपिएससि, मेडिकेल, इन्जिनियारिं आरो गुबुन गुबुन बादायारि आनजादफोराव बाहागो लानायाव सुबिदा जानाय बायदियै मोनसे अरियेन्टेसन केम्पास गायसननाय, दुलाराय बर' फरायसा आफादा सेबाजों खुंजानाय मेट्रिक आनजादाव बर' बिजोंनिफ्राय 10थि मासियाव जायगा आवग्रिनो हानाय फरायसाफोरनो 50,000 रांजों मान बावनाय मोनसे सोलिबाय थानाय थांखि दं। देग्लाय 2024 मायथाइनिफ्राय बरायनाय 50,000 रांखौ बांहोनानै 1 लाख रां खालामनाय, बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखि बिथांखिनि गेजेरजों गोख्रोङै खामानि मावबावनानै बर' समाजनिफ्राय आबुङै जौ जुवा, दायना एबा खोमसि फोथायनाय, मानसि लांखारनाय, उन्दै बैसोआव हाबा जानाय, ड्राग्स सोबनाय बायदि समाज बेरेखा खामानिफोरखौ फोजोबनाय।
दुलाराय बर' फरायसा आफादा 13 बोसोर बैसो सिंनि हौवासाफोरनि जोलुर बादायलायनायखौ दख'रा जिल्ला आरो मिरु थाखोआव बोसोरफ्रोमबो खुंलांबाय थानाय भारत हादरनि गुबुन गुबुन मेट्र' नोगोर आरो गुबुन हादोरफोराव हारिमु आफादनि दिन्थिफुंनाय हाबाफारि बानजायनायजों लोगोसे आसाम रायजो आरो भारत हादरनि गुबुन गुबुन थावनिफोराव हारिमु मावबादा खुंनाय गुवाहाटी हाइकर्टनि बिथोन बायदियै थाबैनो ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक ओनसोलफोराव आयेन बेरेखायै हा आवग्रिनानै थानाय सुबुंफोरखौ होखारनानै ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक ओनसोलखौ रैखाथि होनो थाखाय सरकारनि सायाव दाबि दैखांनानै थांखि लानाय थाबैनो 2006 मायथाइनि हाग्रा आयेन बायदियै हाग्रा ओनसोलाव रायजो जानाय ट्राइबेल सुबुंफोरनो हानि मोनथाय एबा पाट्टा होनाय लोगोसे थागिबि सुबुंफोरनो बसुन्धरा आरो बैसुमुथि बिथांखिनि गेजेरजों हानि मोनथाय होनाय दुलाराय बर' फरायसा आफादा माहारिनि सुबुंफोरा बायदि जेंना जेंसि एबा खैफोदाव गोलैनाय सुबुंफोरखौ खैफोदनि समाव गोसो मेलेमारि मदद खालामनायजों लोगोसे रांनि अनसुंथाइ होनायनि खामानि मावनो थाखाय बड'लेण्ड मार्टियार ट्रास्ट मुंनि मोनसे गोदान आफाद दानाय बर' आइजो माहारिनि जेंना जेंसिफोरखौ सायाव खामानि मावनो थाखाय गोदानै बड' मादार एस'सिएशन मुंनि मोनसे आइजो गांखं आफाद दानाय बर' लाइमोनफोरखौ गोहोनां खालामनानै रांखान्थि बिथिङाव जौगाहोनाय लाबोनायजों जिउ राहा दैदेननायनि थांखिजों गोबां खामानिनि सुबिदा सोरजिनायनि थांखिजों थाबैनो 1 लाख बर' लाइमोनफोरनि थाखाय मोनसे ट्रेनिं केम्प खालामनायनि थांखि लानाय फैगौ बोसोर 2025 मायथाइयाव जानो गोनां दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 57थि बोसोरसालिया जथुम्माखौ क'क्राझार जिल्लानि दतमा थुलुंगाफुरियाव खुंफुंनो थाखाय थांखि लाबाय। एनडिएफबिनि बारग' आफादगिरि रन्जन दैमारिजों लोगोसे एक्स एनडिएफबिनि गासै 63 सा सोद्रोमाफोरखौ थाबैनो जेलनिफ्राय उदां खालामनो थाखाय भारत हादरनि हादरगिरि आरो आसामनि रायजो बेंगिरि बिथां गेदेमा मोननैसिम आर'ज बिलाइ गथायनायनि थांखि लानाय जोबनायाव आसाम आरो नागालेण्ड रायजोनि सिमना ओनसोल तेलिसाल उरियामघाट आरो जयन्तिपुर ओनसोलाव गोलाव समनिफ्रायनो रायजो जाबोनाय थागिबि बर' फिसाफोरनि हा-हुनि जेंनाफोरनि थाबैनो समाधान खालामनाय आरो ओनसोलाव गोजोन खौसेथि जौगाथायनि मोनसे मोजां थासारिखौ अरायबो लाखिनायनि खामानि मावनो खावलायनानै थांखि नाजावनायखौ नुनो मोननाय जायो। मिशन हाई स्कुलनि साखाथियाव थानाय रेगिरेगां दख'ना गलायाव लफाय, एफएनएफ, महर ब्रेन्ड, बिबार ब्रेन्ड, आर'नाइ ब्रेन्ड, जुरिपाट, माथानि बायदि बायदि रोखोमनि दख'ना, आर'नाइ ब्लाउस, फालि आरो बर'नि साबसिन हामसिन आगरनि जिफोरखौ हलसेल आरो रिटेल मोन्नैबो बेसेनाव बायनो हागोन। बेनि थाखाय नोंथाङा 7896313108 एबा
8471 820909 जानबुं नाम्बाराव सुलाद लानो हागोन।